नै लोगोफोर नोंनि सिमजों खयथा बानायनाय जादों आधार कार्डजों बेखौ नायलांनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। नै बिदि सार्च खालामनांगौ CA बाव सार्च खालामदो नायनानै FCOP ओमफ्राय नैबे फार्स्टनि लिंकआवनो दङ बाहायनो सेरदो एसे स्ल'लै मबाइला सेरदो सेरनानै नै बिदि ओंखारगोन ओमफ्राय गाहायाव डाउन खालामदो ओमफ्राय नोंनि आधार कार्डनि लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बुदो ओमफ्राय नाम्बारखौ होजोबदो नाम्बार होखांजोबनानै नैबेनि केपचार क'डखौ होदो केपचार क'ड होनानै नायदो केपचार क'डआ फैबाय थायो आरो नों रिप्लेस खालामबा नोङो गोदान गोदान होबाय थानो हागोन रिप्लेसखौल' होबाय था ओमफ्राय केपचार क'ड होनानै सार्च खालामबानो जाबाय आरो बियो नों मालायनि नाम्बार लानानै सार्च होबाबो फैखाया नालाय गाव गावनियावसो जायो आधार कार्डजों लिंक थानाय OTP फैगोन ओमफ्राय OTP खौ बसायदो OTP फैथ'वाखै फैसिगोन OTP फैयो फैनानै बाव नाम्बार लागायनानै फैबाय OTPआ एसे लेटै फैयो सोरनाबा सोरनाबा फास्ट फैयो बिदि फैनानैहाय फैबाय ओमफ्राय फैनानै नै आंनि नाम्बारजों बे आं नाम्बारखौनो आंनो मोनथिबावामोन आंनि आधार कार्डजों मोनसे बे मोननै नाम्बारखौनो आं जेबो मिथिया बबेनि जाखो आंनिजोंहाय खुलिनाय आरो बिनि थाखायनो आं बेखौ दाननाय जाबाय नट माइ नाम्बार बेखौ नों मिथियाबा बिदि खालामनानै नों बन्द' खालामनो हायो आरो बिदि खालामदो ओमफ्राय गाहायावहाय सेरदो नैबेहाय बाव खालामनानै बिदि सेरदो दा नों बेखौ होदो आरो नोंनाव मोनसे नोंनि माबायावहाय मेसेज फैगोन आरो सानफैजों दानगोन आरो